लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने दिनै आङो ओंख्रि संनाय भिडिअ बानायनो नागिरदों। माने फेमिलि भिडिअ बायदियानो जागोन आरोना बे भिडिअआवहाय न'खरनि दंफ्रामजोबो नालाय खायसे गैया अब्लाबो दं आरोना जोंहा आइमोनबो दं नै बिजावजालिबो दं ओमफ्राय न'खरनि फिसा फिनला मावनाय खामानिफोरखौबो बे ओंख्रि संनायनि भिडिअनि गेजेर गेजेर दिन्थिलांनो नागिरदों। ओमफ्राय दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थाब्लानो जाबाय। आङो भिडिअखौ जागायलांनोसै। नै आङो मा ओंख्रि संगोन बेखौबो एसे देखायनोसै। बै थालिर मैखुनखौ संनो नागिरदों आरोना माबाजों आलु दालि होनानै रोसि संनो नागिरदों। रोसिना बिदै गोनां ना मा होनो संनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेखौ सायबाथ' बिराद आखाइयाव गोसोम गोसोम नाङो नालाय आथाया ओमफ्राय नै बेबायदि दैयावहाय रं एसे होनानै बेबायदि सोमब्र सोमब्र सायनांगौ आरोना होनब्लाना आखाइयाव आथा नाङा। रायज्लायनो रोङा जासोदों आङो। आखाइयाव जेबो आथा नाङा आरोना ओमफ्राय बेबायदि सोमब्रनानै सायनो थाखाय बे दैखौ लानाय जादों। ओमफ्राय बेखौ जाहा मुथुखौनो सायहोदों आङो। ओमफ्राय भिडिअखौ आं लागासिनो माने बिसोरखौबो एसे फोरोंखाब्ला मोजांना बिसोरो माब्लाबा समाव हिनजाव मानसि गैयाब्ला मावनानै जानांगौ जायोना बिनिखायनो रोंखाना थाब्ला मोजां आरोना बिदि हिसाबै आङो बेखौनो हाहोबाय सायहोबाय आरो। दे लोगोफोर बिदिब्ला आंनि ओंख्रि संनाय भिडिअखौ नायलांबाय थादो। बे ओंख्रिखौ आङो माबायदि सङो एसे नायलांदो। गासैबो संनायाथ' एखे रोखोमनि जायाना ओमफ्राय आं मादि सङो बेखौनो देखायलांनोसै आरोना। ओमफ्राय नै मुथुआ बेखौ बिबार बायदि साजायना दोनबाय आरो थालिर मैखुनखौ बेबायदि साजायग्रोनानै दोनबाय बख'जोबनानै ओमफ्राय एबारसो बेखौ बासिसिगोन। बै माबाखौ बे थालिर मैखुननि बिबारनि गेजेरावदि गोरा गोरा माबा थायो नङा मा होनगोन बेखौ गोरा गोरा बुस्थु थायो नङा बेखौ मालायफोरा गारोना गाराथाय मिन्थिया जोंहा गारो आरोना बिराद मादिबा जायोना बियो गोखाबो जायो नामाथाय मिन्थिया जाफेराखै नालाय बिदिखौ नै बेबायदि गारो आरोना। ओमफ्राय बै प्लास्टिक बायदि मोनसे आरो बाख्लाख्ला दङ नङा बेखौबो गारो आरो जोंहा बेबायदि सायो। ओमफ्राय मुथुआ बेखौ माने सायफेरनो मोनाखैमोननो बेबायदि गारना मायो जेबो मिथियामोननो बियो। बिसोरो आगोलावहाय संना जादोंनो माबायावहाय रुम भारा थानाय समावहाय कलेज लाइफआव आरोना। ओमफ्राय बेबायदि गारफेरनो मोनाखैनो बिसोरो बिदियैनो संना जानायनो ओमफ्राय ओरैबायदि थावा मोनजानायनो आरो। ओमफ्राय फोरोंदों आरोना आङो एसे नै बेखौ बेबायदि गारनो नांगौ बेखौ जाया बेखौ होब्लाथाय गोथाव जाया आरि बेफोरदि होननानै फोरोंदों आरोना। ओमफ्राय रोंबाय आरो मुथुआ नै सायनो रोंबाय नै बेबायदि गारबाय। ओमफ्राय बेखौ बैयावहाय दैयाव सोमनानै दोनसिगोन आरोना। ओमफ्राय नै बियो गपाल स्वर्गियारि जोबोर मोजां आर्ट खालामो आरोना नै ओमफ्राय आर्ट खालामगासिनो माबानि मुंख्लं बिहुराम बर'नि आर्ट खालामदों। माने जाहा मुथुआ बिस्रानाव थांदोंमोन आरोना बिस्रानि न'आथ' रौतायावसो नालाय बिस्रानाव थांदोंमोन बेखौनो नायनो थांदोंमोन ना मादोंमोनथाय आं मिथिला। ओमफ्रायो थांनायावहाय बेखौ एसे भिडिअ बानायनानै लाबोबाय आरोना। ओमफ्राय बे भिडिअखौ आङो बे आंनि ओंख्रि संनाय भिडिअआवनो प्लास खालामना होफानोसै एसे मेम'रि जानानै थाथोंसै होननानै आङो प्लास खालामना होदों आरोना। नै जा मोजां बानायखादों। ओमफ्राय नै बियो जुदु जाहा मुथुनिनो लोगो महिला पारानि दाखालिदि सोंहरदोंमोन जुदुआ हबे गामिनि हिन्जाव हबे गामिनि होननानै सोरबा सासे कमेन्टआव सोंहरदोंमोन आरोना। ओमफ्राय रिप्लाइबो हरदोंमोन आङो माने बेबो खालामो आरोना नैबे गपाल सारजोंनो खामानि मावोना बिसोर सानैजों खामानि मावो। नै जा मोजां नुदों न' लोगोफोर माने अरिजिनेल मानसि बायदि नुमारो आरोना। नै बे मबाइलावनो बेसेबांसेबां मानसि बायदि अरिजिनेल मानसि बायदि नुबाय आरो बेखौ थांनानै नायहैब्लाथ' दंबावोसो नै जाजोबाखैदां माबा दारिसो बानायदों ना मासोथाय आंबो नुहैयाखै मबाइलावसो नायफादों नै। ओमफ्राय नै बियो पाट गाजा आं बेखौ फुङावहाय लोङो आरोना। दासान्दि लोंगासिनो माने सिगाङाव लोङामोन दासान्दि लोंदों आरोना उदैनि एसे प्रब्लेम जादों बेनिखायनो लोङो देनानै रोसिखौ सेबना लोङो।
सामुतुआ देनानै होयो फुङावहाय सानफ्रोमबो ओमफ्राय बेखौ ना फुङाव लोंबा गोखै मोनलोङो आरो बेलासे लोंब्ला दै स्रु स्रु फालाला मोनलोङो आरोना मानो बेलेग बेलेग जायोथाय आं मिन्थिस्राया मोनसे बिलाइयानो मादि मादि जायो ओमफ्राय नै जोंहा आइया गाइखेर सेरबाय आङो ना माबाखौ भिडिअ'खौ कभार रायज्लायना होगोन होननानैनो जेबो रायज्लायाखैमोन आरो भिडिअ बानायनायाव कभार रायज्लायसिगोन होननानै माने फुङाव जोंहा खामानिफोरा बिराद माबा जायो नालाय बेस्थ' जाथारो बेनिखायनो आङो भिडिअफोराव रायज्लाय बानायब्ला माने खामानिफोराव एसे थालांगोन नालाय बेनिखायनो रायज्लाय बानायनाय जायासै कभार रायज्लायसिगोन होननानै नै गाइखेरा बुरजा मानि ओंखारदों ओंखारो बुरजाहैनो ओंखारसाबो गाइखेरालाय ओमफ्राय आङो नै माबाखौ बे थालिर मैखुनखौ बेबायदि दैयाव दसे सोमहाबना दोनदोंमोन माबानानै सायखांजोबनानै सोमहाबना दोनदोंमोन ओमफ्राय बेखौ दाना सुना लानोसै नै सुखांबायानो बेखौ सुनानै हानोसै मोजांनो मिजि मिजि हाना लानोसै आरोना हाखांबायबो आलुखौ आङो बेबायदि हाबाय ओमफ्राय दालिबो नै एसे सुनानै लाखाबाय दालि होगोन नालाय बेयावहाय ओमफ्राय बे सयाबिनखौ माबाजों मैथा बांगाल ना मा बुङो जोंनाथाय सानजारि ना मैथा गोखा होननासो बुङो सोरबा सोरबा मैथा बांगाल होननानै बुङोदि बेखौ एवनो नागिरदों ओमफ्राय नै बेयो हिमानसिनिमोन ओमफ्राय नै आङो थाव सेरबाय दिनै बिस्थिबारदि जोंहा जेबो जायाथ' नङा माने पियास एरि मस्ला मस्लि बांद्राय जाया आरोना बेखायनो आङो नै फानलु थाइथामल' होबाय ओमफ्राय पासफुरन एसे होनानै बेबायदि सेरबाय आरोना नै बिराद सिम्पोल संसै आं बेखौ नाफोरजों संना जाब्लाबो जोबोर गोथाव जायो ओमफ्राय दिनैथ' माहा नाजों जाजाबावनो ना बिस्थिबार जाबाय नालाय आलुआनो नै दरसे हालांथारलांदों ओमफ्राय आलुखौ हाफिनना होबाय आं ओमफ्राय बैखौ थालिर मैखुनखौ एसे एवफ्रामग्रोनानै उनावहाय दालिखौ बेबायदि होबाय आरोना आङो मा फुराला नुदों रं होखायाखैमोन नामाथाय हालदै होआखैमोन नामाथाय बेनिखायनो फुरला लोंदों नै दासो होदों संख्रि होबाय ओमफ्राय नै हालदैबो एसे होबाय ओमफ्राय बेयाव हालदैखौ एसेबां बुरजा होआब्लाबो जासिगोन दहाय माबायावबो होखाबायना साइनाव ओमफ्राय नै दै होबाय आरोना ओमफ्राय बेखौ मुथुआ नै एसे एरनानै नायदों दैथ' होखांबायमोन आङो मा दै होगोयि बायदिसो नुबाय ओमफ्राय आङो बैखौ नै बे थुरसिया फिसाया हिमानसिनि बै गिदिरा जोंहानि बेखौनो देखायनो लाबोदोंमोन आङो एसे देखायबाय ओमफ्राय नै जोंहानि ओंख्रि खोबग्रा थाखोन ना मा बुंमोनथाय थाखोन मिथिलायलांला थाखोन बुङो आरोना आङो ओमफ्राय ओंख्रिखौ नै खोबना होबाय आङो मोनथोंसै मोजाङैनो ग्लब ग्लब गोदौथोंसै आयौ नायदो दे हाय होनदो दे हाय होना हाय दिनै आं लांदांसो नै पेन गानाखै आं लांदांसो लाजिदो होनलाय होना ओइ नै हिमानसि हिमानसिया फैलायबाय नै ओंख्रि संनायखौ नायनो बिदिनो खाबियो बिदिनो ओंखाम मैगं संबाय बायबाथाय फैबाय थाखायो आरोना फैनानै बेथ' गाहाय जाबाय नालाय खाथियाव फैनानै माबाथिं खिथु उनथिंजाय थानानै दख'नाफोरखौ बोलाबाय थायो बाम जानो लुगैनाया ओमफ्राय बे दिनैनि दिनावबो बेबायदिनो खालामफैदों आरोना बियो ओमफ्राय आङो बाहामना लानानै मैगंफोरखौ एरहोदों आरो गोसोफोरा गोजोन थोनानै ओमफ्राय नै आंना ओंख्रिया गोदौबाय ग्लब ग्लबनो गोदौबाय मोजां नुदोंना लोगोफोर आंथ' नै गोथाव नुथारदों माने बिराद सिम्पोल संदों आङो सिम्पोल संब्लाबाबो गोथावसो जायोना बियो नै मोनबायबो नै जेबो गैया एकदम सिम्पोल आंथ' ओंख्रिखौ जाखांबायमोन नालाय जोबोर गोथाव मोनदों आङो ओरैनोब्लाबो बेखौ गोथाव मोनखाथारो नालाय आङो ओमफ्राय गोथाव मोनदों आरोना ओमफ्राय नै सयाबिनखौ मैथाजों संलायनोसै ओमफ्राय आंहा फुङाव सानफ्रोमबो हरलिक्स लोंनाय हुदा दङ
माबायावबो लोङो आं मालाबा मालाबा बेलासे समाव लोङो फुङावथ' सानफ्रोमबो लोङो बेलासे माने खनफ्रोमबो लोङा आरोना मालाबा मालाबा लोङो सा लोङादि बिनिखायनो हरलिक्स लोङो आरोना गोथाव जादों होननानै खोन्थादों ओमफ्राय नै मैथा बांगाला जोंहाया मैथाखौ खानानै होबाय ओमफ्राय बिजावजालिया सायनानै होबाय ओमफ्राय आङो संनोसै दा सयाबिनजों भाजा एवनोसै भाजा मुथु मैगङा माबायदि जादों गोथाव नंगौना नङा मैगङा बहुत टेस्टि न एसे सिगाङावबो आरो बुंबोला टेस्टि जानो लोगोफोर दहाय सायनाय थालिर मैखुन आरो मामोनलाय दालि आलु ओंख्रि जोबोद गोथाव जादों जोंहा नैबे धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि बिगोमाया संनाय अन्जिया जोबोद गोथाव जादों आं जाग्रोबाय आरोना अफिसाव थांनो जोंना मैथाजों सयाबिनजों एवगासिनो माने संगासिनो एवनाय होननांगोन ना संनाय होनगोन एवगासिनो आरोना बियो मोनथ'वाखै ओमफ्राय जोंहा मुथुआ अफिसाव थांनाय एसे थान जाबाय नालाय बिनिखायनो जाग्रोबाय आरोना गोथाव जादोंनो गोथावखौलाय आंबो जोबोद गोथाव मोनो ओमफ्राय नै आं हरलिक्स लोंगासिनो हा मोनसिगोनानो मुथु जानोबा मुथु जानोबा मोनसिगोनानो बारा नोंखौलायाखै आं रोंस्लादो मा खबर रोन ओइ थांबाय आगैया मामियानो थांदो दां न' मैया थांनाय फैसा थांमाला लाजिदो थिनायलाय बा दुस्थु खालामदो हिमानसिया दे सुना ला दे मोजां साबोन दे मोजां सुखांबायबो दैजों सुनसै दे दुगैदो ए गगा मोनगोन थाब दुगै जाखांथ'नाङाब्रा लासै जानो नागिरा र' साखिनाय नै मुथुनो बेखिनि हैग्रोनोसै आङो साखिनायनो ओंखामखौनो जाखांब्लाबो साखिनायनोसै आरो मोननायालाय मोनखाबायना मुथुआ ओंख्रिखौ साखिबाय आरोना ओमफ्राय ओंख्रिखौ नङा बे भाजाखौ साखिना नायबाय संख्रि नाङाखैनो एसे नांबावोनो ओमफ्राय आं बेवहाय संख्रि एसे होबावनोसै नोंसोर गोथाव मोनना मोना लोगोफोर सयाबिनजों बे मैथा बांगालजों बेबायदि संब्ला गोथाव मोनना मोना आंथ' जोबोद गोथाव मोनखायो ओमफ्राय बे मैथाखौना बै माबाजों खांख्राइजों बेबायदि एवना जाबाथ' आयु बुंनोनो नांला जाबायदि गोथाव जाखायोना खांख्राइखौनो मोनलालै दाना खांख्राइजोंसो जानो गोसो मोनो संख्रि होनांगौआ बावगारलायलांगोन दा रसिया मा थांदोंथाय होनदों मिथियानो आं बर' बाजारावसो नामा एबाराव आङो साखिना नायनोसै संख्रि नांदोंना नाङाखै साखिना नायनोसै फाथो बादि मोनलायलायदोंमोन जाबावनो खैथा जाखो टाइमा 15 जाबाय
बिनिखायनोथ' आं बोरैबा मोनसोनाय खाम जानाय टाइम बारबाथाय बोरैबा मोनथारो देहाखौनो बे साखिना नायनोसै मानो फुरलाला होनदों फुरलाला होनाखै न' नुदों दा माबानि थाखाय जादोंमोन भिडिअखौ सोना गोदानसै संख्रिया नांबाय बिराया गोखै नालाय बियो सालायलायदों आंना जानाया माबा गोखै ओरै बुस्थु जाबाथाय बिदियाव बोरैबा फिं सालायलायनाय मोनो आङो खुगाखौनो ओमफ्राय लोगोफोर आङो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबसै गैलायानोसै न' संनायनि भिडिअआलाय आरो संखांजोब्बाय मोनखांजोब्बाय ओमफ्राय जों दा उनावहाय जासिगोन जानाय मानायफोरखौ आं देखायबाय थालायलायला बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय ओंख्रि संनाय भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट खालामनो बावगारनाङा आङो कमेन्ट नायनो जा मोजां मोनखायो बिनिखायनो कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरोना लोगोफोर ससेब्लाबो कमेन्ट खालामना हर बिराद मोजां मोनखायो आं कमेन्ट नायनो हा शेयारबो खालामफिननांगौ शेयारबो खालामफिननांगौ होननानै बुंदों जाहा बुथा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला शेयारबो खालामना होदो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नै आंना रायलायनायावनो खामथाबलायनोसै